नर मुसुकनो कसल कायसा कायसा फोटो मा खाय बस कांगा पोस्ट खाय बर कत खाय माने आबनो ट्राई खाय चिनि एंटायर टीपीएफ टीम मुखांनु मालागा सर नेपाली हिनो हैदराबाद टीम नबो जों हम निजिनि प्राइस निजि हुइयाक्ला बुइले हुइलि आता क्लम कथा कथा भोग संग जतन नानचन हाने लामछगो आनचन बिरि रगाबो खायजे गा बालुखा तिनि हाने हाय ताइसा क तिनि नरमा खानां सरी आमो आसुकलिया बायरा आसुबैनो कक साइ दं हाकिसा सेंसिटिव टपिक कायसा नंमान बागैनाय तंमानलिया चिनि बर रक न ताइ बुसुक बुजक सिनाय ताइ बुसुक हिनजिनेबो साजिनाय सं जतनो निजिनि प्राइवेसि निजिसि हुइतरनां निजिनि प्राइवेसि निजि हुइयाक्ला बुइले हुइलि आताय बुइ बरक सित्रा रक आकल चया तो मुसाया रक बरक बनायनाय ननि बुर हामिया माननाय नन बुर बरक बुमुक सिदा खायमान आमस्ताक दुनिया नाय तंगो ताकते बुक सं नरक नुंगमां खाना वीडियो दारा दिनस बो वीडियो स्रामका चिनि हैदराबाद टीम नबो जों हामबाय मारो बर आसोकला एक्शन नायनि कांफ्लाय तंमान बागै बुरि मासा निजि निजिनि साक बायरालं जागैनाय सा बिनि फोटो वीडियो बिनि प्राइवेट वीडियो प्राइवेट फोटो बायरालं जाखा बायरालं जागमान आरो कारण तंगो बुरि बोसारनोबो आं सेकां आन वीडियो नर नायनि रानचेन वीडियो तंगो बुरि बोसारनो सेकांबो साजा नरक हामजागलायदि जतनो हामजागलायो जतनो जाजागलायो बुरि चला हिनजागमान बा दुनियावा सो हामजाग हिनिबा सो ब्लाइंडलि बरनो ट्रास्ट खाय जे नं जेति खफानो फोटो बुइ हरमानाय वीडियो खाय हरमानाय बिसास तंगो बा कोन खलायगलाक आबेगला कोनो बरनो दुनिया बिसास खलायन मानया आरो ताकायसे कक नरक खना खना दा दिन वीडियो नुनाय रक दा दिन निजिबो साका निजि हिक साइ पानसि प्राइवेट वीडियो प्राइवेट फोटो रक शेयर ता खायलायदि हिनि बमाना खलायका जो हाबो त सुंगासो सालिया पर्सनल बट हेपन वानसो नेखेंला ताबुं जुगो बरक रक आसुकले सितरांबायखा आसुकले किरि आसुकले लाचियंबायखा आसुकले तला खलायबायसो कासुं वानसक मान्या आच्छा लाबु नले बुरुइ ननो हामजाका बुइ ननो हामजाक मानि बागै ननो बुरुइ निजिनि साक निजिनि मोखां ननो हामजाक हिनि हरका नं बाहायक्लाले नं बु खाबायखा नं भाइरेल खायराक आपति फोटो वीडियो न नं कुनो नि नगो कुरिजा निनि मा निनि बाय निनि बोइन छोटो बोइन कुरिजा नगो इसेबन लासियो नंलिया दा नरक ताइ बेगला हा मोखां सकबायसिनाय फाथरासे फायने चिनि मोखां बेगा सकबायसि नरक हे नरक मा सामांनिनो बागै चिनि आलका जे बर काम खलायतम गनायसि मुं हामिया हिनजागो बुइबाय तेफ्रासा हिंक्ला जागा जागासि हिनजागो आबो खलायमासा आलका भाइरेल खायजे नरक जे ताबो नरक साउथ इंडिया न नुगै मानना साउथ इंडिया त्रिपुरा हिंक्ला बुजा त्रिपुरा सिया त्रिपुरा किधर है नि सुंजागो वो कहाँ पर आता है मुखां नुं मालागा सर नेपाली हिनो आमतिरंग साडी आमतिरंग फाइटला आमतिरंग भाइरेल खायदि फुरुंदी नर मुसुकनो कसल कायसा कायसा फोटो मा खायंक्ला वीडियो मा खायंक्ला भाइरेल खायनो ता माननाय निन नगो बुरि बुसा कुरिजा निनि फैमिली वो आसुक न सागा आखल कुरियंग बायसि हैदराबाद टीम न हामबाय मारो हायनाय तायसा नर थांका इमिडिएट एक्शन खलायका चिन्ति प्रबल फानिसिनि दिगे तोय नरक जे वीडियो बिनि मोबाइल तंगमानि नरक डिलीट खायबायका जतनो खायबायका बिनि मोबाइल न नाखायागो हामबाय नरक एकलानो तंगलायदि जे फाथरासे तंगनाय रक सुंबाय कुरुङै तंगदि तेफ्रा सारक मासाना मासा किसा रेसपेक्ट रन सुरुंलायसिदि मासाना मासा बाहिक्ला बस कांगा पोस्ट खाय बर कत खाय माने आबनो ट्राई खायलायसिदि भाइरेल खायनाय मोखां सगानो ट्राई ता खायदि आसक सिया तांबासिरि ताबुं दिनो बर आसक सिया कुरुइ ताइ बुसु सासेयाव नरक न हाय चिनि डाइरेक्टर सारनोबो हामबाय मारो बिकज बतो बतुइ दुरि तंमान बागै तिनि सुजरा सं बजुरि इमनो स्रामिया टीपीएफ जुरि कुरिं अंगला सुक पानसिते बुसुक बरक थुइले कामुं बुसुक लाचिनुंले खामुं बुसुक बुए बुजा खामुं सो चिनि एंटायर टीपीएफ टीम जतनो हामबाय जतनो खाबाय हामबाय याफारो
eklan sung tonglai nango thanchakla norok i video janoi tongkhakla norok an video no please jesung manchak share khai di chinte prasarok nung natoi ar tai nong nai hai taisa koyang khabai ani ang t-shirt chumui nai video sanamman no tijosta khlailai sidi tungmui tongkhakla bang asui tongon baga eklan video sarma jaka jotono no sarik kaham jotono khulumka tiprasa long live